बिथाङा गागि-दागिनि बिथांमोननि साबायखर थाबाय बे समखौ लानो थाखाय खावलायबाय। जय बैसागु बोथोरनि जय बलगुरिनि गिबियावनो आंनि दोंसे बैसागु मेथाइ आङो खननो आखायाव लादों। बैसागु गोदान मेथाइ आसाफारिया गासैबो लासै लासैनो मोसानानै आंजों हेफाजाब होगोन होननानै मोसानो हागोन ना हाया? हागोनथ'। खिन्थु मादै मोनाबो मोसानांगोन। खिन्थु मोसागोन ना मोसाया आरे मादै मोना? सेंग्रा सिख्लाफोराथ' मोसाखागोन निश्चय नङा होमबा? सिख्लाफोर दङना गैया? सेंग्राफोरसो जेव जेव गोजा माथो। सिख्लाफोरा बहाथो? बलंगुरिनि सिख्लाफोरा दङ। एसे खाथियाव फैनानै मोसायोब्ला गाहाम मोनगौ ना सिख्लाफोराबो।